खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 6 जानुवारि बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। बिटिआर गोरोबथानि उनावबो म्यानमाराव थाबोनाय बारग' एनडिएबि एलसन बसुमतारिया दिनै 8 बोसोरनि उनाव न'फारसे सफैबाय। बेखौ लाना जोबोर गोजोननाय फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि निजिरागुरि गामिनि थागिबि निपेन बसुमतारि आरो साल'नि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला बारग' एनडिएबि एलसन बसुमतारि एबा बि अनसायलां बिथाङा बिटिआर गोरोबथानि उनावबो म्यानमाराव थाबोदोंमोन। नाथाय बे समाव गोजोनथाव खौरांखौ मोननो हादोंदि बिथाङा सोलिफु दाननि 11 अक्ट'खालि गोबां खैफोदनि गेजेरजोंब्लाबो न'फारसे सफैफिननो हाबाय होनना। बिथांनि न'फारसे सफैफिननो हानायाव नखरनि सुबुंफोरा जोबोर गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे न'फारसे बिथांखौ लाबोनायाव गोबां सहाय होनायनि थाखाय देरहासार इस्लारि इउटुब चेनेलनि टीम आरो माखासे एनएलएबि बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। रायखांनो नांगोनदि बारग' एनडिएबि एलसन बसुमतारिनि आंगो बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि आंगो फिसाज्ला एलसन बसुमतारिया म्यानमाराव थाबोनांना गोबां खस्थ'खौ मोनबोनांबाय आरो गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दिनै न'फारसे सफैनो हाबाय। बेनिखायनो गोसोआ जोबोर खुसि आरो रंजाखांनाय मोनदों होनना बिथाङा फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बारग' एनडिएबि एलसन बसुमतारिनि बिफाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावनि फिसाज्लाखौ न'फारसे लाबोनायाव देरहासार इस्लारि इउटुब चेनेलनि टीम आरो माखासे एनएलएबि बिथांमोनानो गोबां हेफाजाब एबा सहाय होबोदों होनना फोरमायथियो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावोदि गावनि फिसाज्लाखौ न'फारसे लाबोनायाव जायफोरनाखि हाजासे मदद होदोंमोन बिथांमोनखौ जेरैबायदि मान मर्यादा होनांगौमोन, जाहोनांगौ लोंहोनांगौमोन, नाथाय दुखुथिया नखरा गासैबो बिथिङावनो गोग्लैसोखानायखाय बिथांमोनखौ जाहोनो लोंहोनो मान होनो हायासै। नाथाय बिथांमोनखौ इसोरानो लामा होथोंसै होननानैबो बुंथिबावो बारग' एनडिएबि एलसन बसुमतारिनि आंगो बिफाया। फारसेथिं गावनि फिसाज्लाया गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोदोंब्लाबो सरकारनिफ्राय मोननो गोनां मोनथाय एबा रिहेबिलिटेसनखौ दिनैसिमबो मोननो हायाखै आरो मोननो हानायमोनब्ला गोग्लैसोनाय नखरा नखर सुंथानायाव एसेब्लाबो मदद मोनगौमोन होननानै फोरमायथिबावो बारग' एनडिएबि एलसन बसुमतारिनि बिफाया। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर सरकारनि रादाय बायदियै दिनै रुंसारि दानसोरां नार्जारिनि नखराव 1 लाख रांनि चेक गथायदों एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बालनारि गामिनि दानसोरां नार्जारिया बावैसो सान सिगां गवायाव जानाय वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप 2024 आव बाहागो लाहैनानै सनानि मेडेल देरहाबोनो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा देरहासार जानानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो हरखाब बेरामाव गोग्लैना रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया बर' हारिनि थाखायनो दुखु मोननाय लाबोदोंमोन। गुबुन फारसेथिं बिथांनि अबथिरा रुंसारि जालांनायाव बिथांनि दुखुथिया नखरखौ नायफिननो एबा एसेब्लाबो सहाय होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय खोथा होनाय जादोंमोन। बे हिसाबैनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखराव 1 लाख रांनि चेकखौ गथायनानै हरो। मख'नो नांगोनदि दिनै रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखराव फैनानै बे 1 लाख रांनि चेकखौ ओनसोलनिनो एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा गथायना होफैयो। एमसिएलए पबित्र कुमार बर'आ बे चेकखौ गथायना होखांनायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि रुंसारि दानसोरां नार्जारिनि नखराव बे 1 लाख रांनि चेकखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो गथायना होफैगौमोन, नाथाय बिथाङा देहायारि हालोदा मोजां नङैलाय नुजाफैनो हायाखिसै। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा गावखौ गथायफैनो बिथोन होनायलाय दुखुथिया नखराव फैना एसेब्लाबो जिउ दैदेननायाव राहा जाथों होनना बे रांनि अनसुंथाइखौ गथायफैनाय जाबाय होनना फोरमायथियो। आरो बिनि अनगायैबो सम आरो थासारिखौ नायनानै एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङाबो गावबो हेफाजाब होगोन होनना फोरमायथिबावो। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।